sahabat hisabai जेरैबायदि जोंनि जानाया जोंनि फरायफुबाय थानाय जोहोलाव सेंग्रा सिख्ला माबा जानाय जोङो जोंनि गथ'फोरखौ आरो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिथांमोनखौ जोथोन लानाय खामानि जेब्लासो जायो अब्लासो बेफोरबायदि सुबुंफ्रा जाफुंहैगोन नोजोर लाखिनानै जोङो खामानिखौ मावबाय जोंनि जेनाखि ओनसोलाव देग्लायनि जेनाखि मेट्रिकआव उथ्रिसारनो हानाय बियो एसेबां मोजांथार मोनसे फिथाइ होननानै जोङो साननो हाया इयुननि समाव माखासे साननाय आरो जोंनि मावनायनि गेजेरजों लाबोनो थांगोन नैबे देग्लायनि मोजां फैयाखैब्लाबो जोङो नाजानायखौ दोनबाय थादों आरो दानि क्लास 10आव फरायबाय थानाय गथ'फोर बिसोरबो जोङो खोब मोजाङै देग्लायनि नैबे बोसोराव साबसिनै लानायनि मोनसे थांखि होननानै मोजां मोनसे रिजाल्ट जोंनि बेंटल सेनियर सेकेन्डारि बै सेनियर सेकेन्डारिनिफ्रायनो चिरां जिल्लायाव साबसिन मोनसे रिजाल्ट बेयो जों ओंखारनायखौ जों नुनो मोनो बेजों लोगोसे बेंटल हायार सेकेन्डारि क'क्राझार हायार सेकेन्डारि बै हायार सेकेन्डारि मोननैयाबो खोब मोजां मोनसे जोंहा उन्दै उन्दैफोरखौ लानानै 9, 10 फरायसाफोरखौ लानानै गोबांथार खामानि मावनांगौ ओमफ्राय जोङो बाथ्रा बुंनाय एसेमब्लियाव लोगो लानायजों लोगोसे स्नि क्लासआव खालामबाय थागोन आरो इयुनावबो खालामबाय थानाय जागोन फरायसाफोरनि न'आव थांनानै जेनाखि जोङो मोटिभेट खालामनाय फरायनाय समफ्राव मोजाङै फरायदोंना फरायाखै आरो मोजाङै बे स्टाडिखौ खालामाखै जोथोन लानायखौ जोङो थांनायफोराव खालामो नैबारावबो जों खालामफिननो नाजाबाय थादों आरो नैबे सामार भेकेसन जिहेतु बे सामार भेकेसनाव जोङो गथ'फोरखौ लानानै बिसोरनि जेनाखि फैबाय थानाय एग्जाम बेफोरखौबो नोजोराव लाखिनानै कचिं होनाय जे खालामगोन होननानै नेक्स्ट माखासे समनि उनाव जोङो नैबे सामार भेकेसना जेला फैयो अब्ला जोङो खालामनाय जागोन गोरलैनिफ्राय सिगाङाव क्लास जानानै फरायसालिफ्राव फैया लोगोसे क्लास जानानै माखासे न'खरफ्राव थासारि सोमजियो स्टुडेन्टफोर हिसाबै बे जेनाखि क्लास 9, 10आव फरायनाय लोगोसे जेसेबां दानि स्टुडेन्टफोर जोंनि बर'फोरनि गेजेरावनो जा बा हारि माहारिनि फरायसाफोरनि गेजेरावनो जा ड्राग्स होनाय आरो निसा लानाय आरो डिसिप्लिन बेबायदि जायाखै होनना बुङोब्ला जोंनि बेवहायल' बा जोंनि दख'रायावल' बे नङा जोंनि नोजोर होनाय गासैबो बे जिल्लायाव लोगोसे गुबुन गुबुन जोंनि बर'फोर जेराव बांसिन थायो बे जिल्लाफोराव जेनाखि दुलाराय फरायसा बेफोरखौ नायोब्ला बे दालाइसा दख'रा लोगोसे जिल्ला आफाद बेफोराव दंजोबो जों नुदों दा जोंनियाबो बेंटल दख'रा हिसाबै बेवहाय जों बारबोनायखौ जों नुनो मोनाखै आरो बे जेनाखि निसा जानाय आरो निसा जानायाव लोब्बा थानाय बा एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौ माने आखाइ होबाय थानाय बेयो फ्राय जोंनियावबो दङ नै मैया दाखालिसो जोङो जोंनि मोनसे हायार सेकेन्डारिनि 3 फरायसा बिसोरो जेनाखि निसा लानाय बेफोरबायदि निसा लानायाव प्रिन्सिपाल बिथाङा माने गावनो जोंखौ लेंहरलायनानै गथ'फोर बुजायनाय जोथोन लानायाव एसे हेफाजाब होदो होननानै बुंहरलायनाय बेफोर जादों जोंबो गासैबो बिथिङावनो जोङो फ्राय जों पार्सनेलि हिसाबै हादोंआनो जाय गथ'फ्रा माने निसा जानायाव माने लिप्त जादों निसा खालामनाय बेफोरखौ जोङो बिराद नोजोर लाखिनानै जोङो बिथांमोनखौ लाबोनानै बुजायनाय आरो बिमा-बिफाखौ लिंहरनानै बिनि सायाव बाथ्रा माने मोजाङै जोथोन लाखिनांगौनि बाथ्राफोरखौ जोङो खालामबाय थानाय जादों बेखौ माने फोसाबनांगौब्ला जों बयबो आं बुंनोसो सानदों माने गासैबो बिथिङावनो बिमा-बिफानिफ्राय लानानै जोंनि समाज आरो जोंनि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बै आफादफोरा जोङो ज' खौसेयै बे बिथिङाव जोङो नोजोर होलायनांगौनि गोनांथि दङ आरो जों खामानि मावनांगोन नोजोरल' होनानै जानाय नङा जों खामानि मावनांगोन प्रेक्टिकेलि जों बे बिथिङाव माने मोजाङै माने एवारनेसनिफ्राय लानानै पार्सनेलि जाय बिथांमोना दिनैनि समाव प्रेक्टिकेल निसा लाबाय थादों बिसोरखौ जोङो लोगो लानानै बिसोरखौ माने निसा जानाय समावल' लोगो लानानै बा निसा जानाय समावल'
माने होसोनानै हमनानै जोङो बुंनायजों जाया बिसोरखौ सम लोगो लानानै बाथ्रा बुंनाय आरो बिसोरखौ मोजां मोनसे परिबेसाव जेला थायो अब्ला माने बिसोरखौ लोगो लानानै बेफोरबायदि निसा जानाया मानो गाज्रि आरो जों बेफोरखौ मानो खालामनो नाङा आरो बेफोरखौ लानायनि थाखाय जोंनि भबिष्यत जोंनि इयुना मा जागोन बेफोरखौ लानानै जोङो गोबांथार बाथ्रा बिसोरनि सिगाङाव बुंनांगौ दङ अब्लासो जोङो बिसोरखौ लासै लासै खेबसेनो नङाब्लाबो लासै लासै जोङो फोजोबलांनो हागोन आरो जोंनि माहारियाव बेबायदि जेनाखि निसा जानाय बा निसा खालामनो हानायनि मोनसे थासारिया अब्लासो फैगोन जों माब्लाबा जों नुनो मोनो गलादारफोरनि जोङो बे बिथिङावबो नोजोर होबाय थादों जोंनि ओनसोलावनो माखासे दङ जाय मानसिफ्रा फिसा फिसा दखान खुलिनानै बै निसा माने एक्सट्रिम माखासे निसा बेफोरखौथ' माखासे डिलार्स पेडलार्सफोर दङ बिसोरो लाबोनानै होफैयो जों नुबाय थादों आरो बिसोरनि जेनाखि लाबोनानै होफैनायजों गाज्रि जानाय दा बे बिथिंखौनो जोङो नोजोर होनानै खालि थांनाय बावैसो माखासे सम सिगां जोङो न' बै जायगानिफ्राय हरो बा गुबुन गुबुन मोनसे लामा दथाफोरनिफ्राय हरो बिसोरखौ जोङो नैबे जाग्रा जायफ्रा थुग्रा जायफ्रानोखि निसा बाहायग्रा बिसोरखौनो लानानै जोङो हमनाय बेफोरबायदि खामानिखौ जों मावदों बिसोरखौ जोङो जेलाव हरनायनि जेनाखि खामानि बेखौ जोङो सिगांनि समाव मावदों दा जोङो अब्लाबो माखासे जायगायाव फिसा फिसा दखानफोर जायफ्रा माने एक्सट्रिम माखासे बे निसाफोर जेनेबा ड्राग्स हमनानै लादों हिर'इनफोर बिजि थुनाय बैफोरबायदि निसाफोरखौ प्रेक्टिकेल लाबोआब्लाबो माखासे फिसा फिसा जिफोरखौ माने जोंनि साराउन्डिं जायगाफ्राव मावो माने बै गान्जानिफ्राय लानानै भांनिफ्राय लानानै बिनिफ्राय बेबायदिनो टेब्लेटफोर माबा माबि लाबोनानै फिसा फिसा गलाफोर फाननायफोरखौ जोङो खबर मोनबाय थादों जोङो प्रेक्टिकेल जाय मानसिफ्रा सोबग्रा जाग्रा बिसोरखौ मोनोब्ला जोङो बिसोरनि थ्रुयैनो जोङो हमनाय मानाय एसे खालामनानै बेफोर खालामसेयावबो माखासे गियाल'सनि खामानि मावनाय बेफोरबो जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों अब्लाबो जोङो जोंनिफ्राय जोङो नाजानायखौ दोनबाय थादों आरो जोङो हमबाय थालांगोन आरो जेब्लासिमहालागै गाज्रि खामानिया सोलियो अब्लासिमहालागै जोङो मावनाया थाबाय थागोन आरो गाज्रि खामानिया माने जोबनो थाङै बे जाबाय थादोंब्लाबो जोंबो नाजानाय आरो जोङो समाज फोसाबनायाव खामानि मावनायनि जेनाखि जोंनि थासारि बेखौ फोजोबनायनि जोङो जेब्लायबो नाजानांगौ आरो बेफोरखौ जोङो खोथा सिगांनि